Hello guys, नोंथांमोना माबोरै दङ? आसा खालामो बयबो मोजाङैनो दं। नोंथांमोन दिनै आं नोंसिनि सिगाङाव मानो नुजादों होनबा दिनै आं दोंसे मेथाइ आवरायनो सानदों। बे मेथाइयानो जाबाय जुलिनि देंखो। बे जुलिनि देंखोखौ आङो ट्रेकजों खननाय जादों। बे कारावके जायखौ बुङो कारावके, बे कारावकेजों आं खननाय जादों। नोंथांमोना आंनि बे मेथाइ खननायखौ खोनासंनो गोसो दंब्ला बे भिडिअखौ नायदो आरो भिडिअखौ नायखांनायनि उनाव बे मेथाइखौ माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय। भिडिअखौ सुरु खालामसै। थुदो बिदिबा भिडिअखौ नायलांदो जोबजासिम आरो नायखांनायनि उनाव कमेन्टआव खिन्थाहरदो माबायदि मोनदों भिडिअखौ।